खुलुमबाय लोगोफोर बयखौबो जोंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आङो दायो खान्थाल हाननो नागिरदों जिहेतु बर'नि बे मोनसे फोरबो आमथिसुवानि बे फोरबो बे सोलिगासिनो दङ खान्थाल थाइजौ ओमफ्राय फ्रुट्सफोरखौ जिहेतु जायो बे समाव जोंबो जानो थाखाय हाननो नागिरदों नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदोनै आं खान्थाल हाननो नागिरदों दायो नायलांदो नैथिं आथा दङ ना लोगोफोर बेनि थाखाय आं बे थास' बिलाइखौ हानानै लाबोबाय खान्थाल जानायनि नङा एक्चुअली बे आमथि फोरबोखाय जोंबो खान्थाल जानो लानायखाय बे खान्थाल माबा खालामनायजोंनो लोगोसे आं मोनसे खोथा फोरमायनो सानदों आरो बे माने जोङो Q&A भिडिअ लाबोनो सानदों बे Q&A भिडिअ जुदि नोंथांमोननो लाबोनांगौबा नोंथांमोना अननानै जोंखौ फोरमायहर कमेन्ट खालाम लोगोफोर लाबोनांगौ ना नाङा नोंथांमोना जोंखौ कमेन्ट खालाम नोंथांमोना जुदि लुबैयोबा जों लाबोसिगोन आरो Q&A भिडिअ मोनसे आरो नोंथांमोना जोंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आरो नोंथांमोना जोंनि भिडिअफोराव कमेन्ट होबा जोङो बिराद गोजोननाय मोनो आरो बेबायदि कमेन्ट खालामलांबाय था नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय था बेनि थाखाय आरो जायफोरा जोंखौ सापर्ट खालामलांबाय थादो दासिम नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बिराद गोजोननाय मोनो जों बिदि सापर्ट खालामबा जोंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामलांबाय थागोन आरो जों बर' बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाबासो जोङो माने एसे माने फिसा बेबायदि चेनेलनि मानसिफोरा जोङो जौगानो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय था एकखौथ' फालासेल पुरला लोगोफोर आमथिसुवायाथ' गाबोनसो गारनाय जागोन दा बे खाननैसो आमथिसुवा सोलिगासिनो दङ पुरा खान्थाल थाइजौ जाय जेसां हायो जानायनि समावनो लोगोफोर जोंबो बेनिखाय खान्थाल जानो लादों दायो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों जोंखौ फोरमायहर आरो जोङो गाबोन आमथिसुवा गारनायनि उनावसो फुजा बावनाय न' स' लिरखांनाय साफा निस्थार जागोन आरो सुवा गारबासो बे गाबोन प्रग्राम दङ आमथिसुवानि जोंनि माबा आनसलिकनि हायोबा नोंथांमोनखौ देखायनो नाजागोन स' भिडिअखौ बारा गोलाव खालामा बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ आं जास्ट नोंथांमोनखौ शेयार खालामबाय आरो आंनि गोसोनि खोथा मोनसे जे Q&A भिडिअ लाबोनांगौ ना लाबोनाङा जुदि नोंथांमोना लुबैयोबा जोङो लाबोनो सानदों आरो लाबोनांगौबा अननानै नोंथांमोना जोंखौ कमेन्ट खालाम लोगोफोर हाजासे कमेन्ट खालाम होमबा जोङो लाबोनो हासिगोन आरो लोगोफोरजों Q&A भिडिअ नोंथांमोननि जाफोर सोंथि बे सोंथिनि एन्सारफोरखौ जोङो होनो नाजागोन बयनिबो कुइसनखौ जोङो होनो नाजागोन रावबो जाहाथे थालाङा बेबायदि जोङो ट्राइ खालामगोन नाजागोन बेनि थाखाय नोंथांमोना प्लिज जोंखौ कमेन्ट खालाम माबायदि कुइसन सोंनो लुबैदों जोंखौ कमेन्ट खालाम लोगोफोर Suhisa Akbar. Nah. পকা কঁঠালটো তাৰমানে একবাৰ যদি খাই হেনে আৰম্ভ কৰি নলোৱালৈকে খাব ইচ্ছা নাযায় খাই মাজুলী
जाबाय लोगोफोर बिराद टेस्टि लोगोफोर नोंथांमोना जा सोंनो लुबैदों जोंखो जा कुइसन दङ नोंथांमोननि गोसोआव जोंखो नोंथांमोना फोरमायहर लोगोफोर जाहाथे जोङो Q&A भिडिअखौ लाबोनो हायो भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर खुलुमबाय गोजोन्थों